बिसोरनो सोंदों नोंसोरो गोसोआव सानना ला बे मा गिफ्ट जाथावथाव आं 3 सेकेन्डनि उनाव देखायगोन आङो दे 1 2 3 देखायलाय खोमाथिं बार ओंखारलायथारदों गरम गरम एकदम जि बानलु होदो बाबा Hey guys, welcome back to my channel another vlog. Saंथामोन बुंनानै दिनै जों आरो दाखालिसो बिसोराव थांना फैदों ना दिनै आरो खेबसे बिसोरनावनो थांफिनदोंसै ना मानो थांगोन होनलाय ओरैनो माबा मोनसे फिसा खामानि दं दिनै थांनानै गाबोन फुङावनो फैफिनदोंसै दा मोना थांगोन 4टासोआव थांगोन गाबोन फुङाव फैगोन थांगोन ना थाङाबाथाय केनसेल खालामदोंसै थाङो बिराद एक्टिं गोरों जाबाय मानसिया So guys, नोंथांमोना नुदों आरोना नै बेसेबां निहोर गोलैदों दिनै गरम फैथारसिगोन दां बेनिखायनो डेन्जार गोजां बोथोर बायदिसो डेन्जार निहोर फैबाय माथो So guys, दा बेयाव थाइजौ जाहैदोंसै आङो दाखालिबाव खेबसे जानायानो बेनिफ्राय दिनै जालायदोंसै थ' नों थाइजौ जागोन नामा हा जाया बे मोनजाया दे माबा मोनसे लोमजानाया दाबो खाराखै लोमजानाय माने लोमजानायाथ' बेयो खिन्थु बेयो गोखै मोनजाया जाना दं दा आङो गोखै जानो थांनोसै हाय हे ला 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 हे गांलाबनो गांलाब जायो नामा गोखैथार जालाय रानि जा संख्रि फुनै जादोंमोन आलुजों आलुजों आलुखौ जादों आरो ay बानलु गोजा जालाय बानलुआ गोजाल' नुखायो गोखैबो हाथायखैसो खोमाथिं बार ओंखारलायथारदों गरम गरम एकदम जि बानलु होदो बाबा मासे बानलु होमबाबो जानायखौ गारा गोथावबो मोनो जाफ्रांगारोबो दा बेदर जानो बारा जालावै दा बेदर जानो हानाय नङा So guys, नोंथांमोना मोनसे जोंनि हाबानि गिफ्ट देखायलाय आंनो खेबसे फार्स्ट गोजौनिखौ देखायलाय स्पेशल गिफ्ट आरोना नोंथांमोना देखायनि दिनै स' बेयो मा जाथावथाव नोंथांमोना गेस खालाम मा जाथावथाव बेयाव साननानै लालाय गोसोआव साननानै लालाय मा जाथावथाव बेखौ जुदि आङो बेजों देखायना होयोबाथाय कमेन्ट खालामनाङा दे फार्स्टआवनो गोसोआव सानना लाग्रो दे मा जागोन बे गिफ्टआ मा जागोन नोंथ' नायखाबायानो आंबो नायखाबाय खिन्थु जायफोरबा बे भिडिअखौ नायगासिनो आं बिसोरनो सोंदों नोंसोरो गोसोआव सानना ला बे मा गिफ्ट जाथावथाव आं 3 सेकेन्डनि उनाव देखायगोन आङो दे 1 2 3 देखायलाय नै नोंथांमोना नुबायानो जानांगौ स' बेयो राधा कृष्णनि मोनसे जोबोर समायना सावगारि नोंथांमोना नायना लाबानो जाबाय बे रिफ्लेक्सन जागासिनो नै हाबायाव जायबा फैदोंमोन थेंक इउ स' माच आं जोबोर मोजां नांदों बेखौ आङो जों सानैजों नायखांबाय ओमफ्राय नै दासो नायदों दासो देखायबाय आं नोंथांमोननो बेफोरबायदि गिफ्ट मोननानै आरो मा नांबावगौ ना आं बेखौ आङो वालाव दोनगोन आङो जोंहानि दा आंना न'आ क्लियार जायाखैना अबे मोनसे बै रुमावसो दोनगोन सानदों आङो गेजेरनि रुमाव बेनिखायनो आं बेखौ दोनथ'वाखै नङाबा ना जोंनि रुमावनो लागायनो अबे लागायनो माबाव लागायगोन बेयाव लागायबाबो मोजां नुगोन ना रलाय बेयाव लागायनो ना बे गेजेर मोनसेयाव लागायनो नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंलाय आरो मोनसे आङो गिफ्ट देखायबावगोन बे मोनसेखौ एबाव दोननो ना दे आं बेखौथ' नोंथांमोना देखायखाबायानो आरो मोनसे आङो देखायबावनोसै आं नोंथांमोननो नै दे बेखौ दोनथ'लाय ओमफ्राय नै बे मोनसेया मा जाथावथाव देखायनाङा फार्स्ट देखायनाङा बे मोनसेया मा जाथावथाव नोंथांमोना गोसोआव सानना ला एबार सानदो दहायथ' बे राधा कृष्णनि ओंखारबाय नै एबार मा जाथावथाव बेयो बेबो जोबोर मोजां स्पेशल गिफ्ट
बेखौ सोर हरदों बेखौबो आं मिन्थिया नोंथांमोननो बुंनानै होगोन दे मा जाथावथाव तिनसिम दे तिनहालागै नोंथांमोननो चान्स होदों आङो सानना ला मा जाथावथाव बेयो स' 1 2 3 देखायला नै बेखौ आं बुंनानै नै जोंनिनो आरोना जों सानैनिनो बेयो बेयाव दं हाबानि तारिख लिरना दं नै हेपि मेरिड लाइफ 10 एप्रिल मार्च मार्चनि 10 तारिखआव 2023 जोंनि हाबा खालि जोंनि हाबानि डेट आरो बेयो ना आरो नोङो बे फट'खौ गोसोआव दंना गैया मा खालि मोन्दोंमोन जोङो मा जायगा बबे जायगायाव थांदोंमोन बेयो गोसोआव दंना गैया बिलुगाट ना आं थारमाने बुंनानै जों सानैजों 6 बोसोरसो जादों ना 6 बोसोरसोनि उनावसो फार्स्ट टाइम बेरायदों जोङो अहायबा बबेबा मोनसे जायगायाव ओमफ्राय बेनो जोंनि फार्स्ट फट'मोन सानैजों साफायनाय ना जों सानैजों थानाय फार्स्ट फट' बेनो ओमफ्राय बेखौनो दा दाखालि बावै जोंहानि हाबायाव फैदोंमोन ना बबिता बुंनाय गुवाहाटीनि बेयो गिफ्ट होदों जोंनो हाबायाव थेंक इउ स' माच नोंनिसिम जोंनि फार्स्ट फट'मोन ओमफ्राय बे फार्स्ट फट'खौ बेबो मिन्थिया जानांगौ खिन्थु जोंसो मिन्थियो जों सानै थानानै साफायनाय फार्स्ट फट' खमसे खम 5-6 बोसोरसो रिलेसनशिपआव थानानै जोङो बेरायहैदोंमोन फार्स्ट टाइम बेरायहैदोंमोन ओमफ्राय फार्स्ट टाइम जोंनि फट'बो गैयामोन ना ओमफ्राय नों बेखौ मा बुंगोन दानिया मा बुंगोन मा बुंगोन नों जायगा नागिरलाय जोंनि रुमावनो लाखिदोनसै नामा बेखौ ना जोंनि रुमाव ना दहायनि जायगायाव होलाय नायनि खेबसे मोजां नुगोन ना अके बेयावनो होदोनसै नामा जों सानैनि फार्स्ट फट' ओमफ्राय जायबा बेखौ सुखांना लाबोदों बेबो मिन्थिया जानांगौ जोंनि फार्स्ट फट' होननानै ओमफ्राय ओरैनोबाथ' जों सिगां बिनि आगोल बेरायदोंना बेरायामोनलाय जों दे नों नाय मोजां नुगोन जों बिनि आगोल माबा बेरायदोंमोनलाय माबा बेरायदोंमोन बिनि आगोल गोसोआवनो गैया बेरायखैयाखैनो जों सानैजों फार्स्ट बेयावनो बिलुगाटाव बेरायनो थांदों 5-6 इयार्ससो रिलेसनशिपआव थानानै ओमफ्राय बेयो 2000 बेसेबां सननिमोनलाय 2021 सननि फट' बेयो जों सानैनि 5 बोसोर ना 6 बोसोर जाबायमोन खोमा जों रिलेसनशिपआव थानाया बेनिफ्राय जों फार्स्ट बेरायनो थांदों फार्स्ट फट' आरो बेखौ हाबायाव होफैदों गिफ्ट डेटसो लिरनानै थेंक इउ स' माच आं बार बुंगासिनो मानोना खुसि जायो ओमफ्राय जोङो दा नोंसानाव थांदोंसै ना थाबनो बारा गोबाव खालामला दा आङो गारि सुनांगौ गारिया बिराद हाब्रु जानांगौ नोंबो सुनांगोन आंल' सुवा नोंबो थांगोनथ' फै आं सुहांग्रा जागोन देनां जोङो लागायगोन साननैसो उनाव जेब्ला बेयाव बै मोनसे रुमखौबो कालार फोनांसिगौ साननैसोनि उनाव असालि बानायग्रोना लानि दा साननैसो खामानि स्टप दं फै थाबनो फै बस फैदो बस ना जेसां हायो जाबायानो दा जाया ओहो जाया दे मोजांनो नारना लाना गाबांबा बानाय साफा सुनांगौसो हाब्रु मैया माबायाव अखासि लोगो मोन्दोंमोन अखायाव दोनबाय थानानै हाब्रुआव सिगदारजोबदों 10,000 फैसा हर जेरायलायसो गारि सुग्रा नुफैदों ना साफानोसु दोनखायोब्रा गारि गोदान लानो होबाय थायो मानसिफ्रा स्कुटिसो लागोन एबार लाबाथाय स्कुटि एबार नेक्स्ट आं सानना दंखायो जुदि नेक्स्ट लायोबाथाय स्कुटिसो लागोन होननानै आंबो सालायनांगौ नों रोङानो माथो मा रोङा स्कुटि रोङानो नों गावानो होननानै सलायनो मोनदों मावोबा मानो मोनो लांगिना थांबाय थानांगौ आं खेबसे स्कुटिजों गोलैनो आखाइ ओरै दोननाया रोङा बे दाबो मोजाङै रोङा ओरैनो एसे एनैखौ रोङो होमबाबो नों बारा सालायबाय थायाना रोङो दा मोनबाथाय सालायबाय थाबानो रोंगोन नों बायना होदोबा मोनसे जागोन दे नेक्स्ट लाबाथाय स्कुटि न'आव थांबाय थागोन आं स्कुटि मोनबा न'आव थांबाय थागोन आं स्कुटि मोनबा नोंखौ न'आव थांबाय थागोन नामा आं ओमफ्राय
जाबाय इजालाय इजानिखौ दा सुइजा माबाना सुदोंबो आरो आं दै फिसिनायखौल' सुग्रोदो नोंसानो मानो थाङोमोन बुंनानै खा मानो थांनो मानो थाङोमोन मानो थांगोन दा बेखौ सुनानै बिसोरनाव थांदोंसै मानो थांगोन नोंलाय बैसागु प्रग्राम नायनो दिनै गामियाव फिसासा ओरैनो बारा नङा ना बेखौनो नायना थांसिगोन ओमफ्राय गावासो नायनो लुगैदों नङाबाथ' आं थाङानोमोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै सोरबा सोरबा साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालामना हो आरो जागोन दे साबस्क्राइब खालामना हो दे बाय बाय